हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। नैबे एम्फौनिफ्रायनो दिनै आं जागायजेनबाय लोगोफोर। नैबेखौ आं एवदबनानै लाग्रोबाय। नै लोगोफोर, आङो सामब्राम बानलु एम्फौआवनो हानानै लाजोबखाबाय। ओमफ्राय दा नै थावआव सेरनोसै आं एबारहाय। आरो जायफोरा गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो। एबार दै होनोसै नै, मोजां एवखाबाय आङो। आंना एम्फौ एवनाया मोनबाय नै लोगोफोर, आं दानिया ओंखाम जानोसै। खुलुमबाय लोगोफोर, नै आंहा दिनै जानायनि लाबोलायबाय। नैबेयाव दङ दालि, नैबे टमेट' बाथोन, नैबे आलु बाथोन, नैबे जाहैबाय थालिर, हाग्रानि थालिर गोलाव गोलाव आरो बियो थालिर मैखुन, हाग्रानि थालिर मैखुन बियो। ओमफ्राय नैबेयाव दङ एम्फौ। बिदिबा आङो जानायखौ सुरु खालामसै। आङो नैबे एम्फौनि बिगुरखौ जाया नालाय, आं बेखौ जिरनानै लाग्रोनोसै आरो नै बिदि जिरनानै लाग्रोजोबो आङो। जानो सुखुवा आङो बिगुरखौ, बिदि जिरनानै लाग्रोजोबनोसै आङो बेखौहाय, जानो सुखुवा नालाय। जिरनानै लाबाय आं नै, माखासे दंबावो जिरबावनांगौआनो। जाग्रोनोसै आं जे जिरदों बेजोंनो। बिदिबा आङो जानोसै। जानोसै आङो नै। नैबे नैबे जाहैबाय एम्फौ। ओमफ्राय नैबे नै आलु बाथोनमोन आरो। नैबे टमेट' बाथोन नै। बे बिगुर जिरनांगौखायनो बायो आं, बिगुरखौ जानो बायो नालाय आं एम्फौनिखौहाय। टमेट' बाथोना जि मोजां जादों दालिजोंहाय जानो। एम्फौ बिगुर जिरनानैनो टाइम थांनो नागिरो आंना, एम्फौजों ओंखाम जाबाथाय। मोजांबो गनो नागिराखै दिनै। नै ससे ससे थाबोनो नागिरदों। टमेट'खौ लाजोबनोसै आं थोरसियावनो, गैखाला। जोंहा नैबे हाग्रानि थालिर मैखुनखौ बिराद जानाय जायो। जै बाजाराव मोनबाय लाबोखायो आरो जानो।
माबा जेरबाबो एम्फौआनो बिगुरा मोजाङै गजोबाखै आरो एसे थादों। आलु बाथोनाबो गुसु जाबाय, गुदुङाव गोथाव जाजादों। आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो जाय गोदानै नायदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै होलांदो आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर। बिदिबा बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच लोगोफोर। एसेनोसै आंनि भिडिअआ दिनै।